इउटुबनि फैसानि साबि मोनबाय आङो सलागाफोर आं दिनै एकदमबारे आंनि स्पेशल भिडिअ लाबोदों आरोना एकदमबारे दिनैनि भिडिअआहाय एसे आलादा जागोन सनाफोर जोबजासे नाय दानालासेनो मा होनो दाख्लि माने मैया पस्ट अफिसनिफ्राय आंनि सिबां मोनसे बिराद आंनि जिउनि मोनसे गोनां लेफाफा सफैदों आरोना नोंथांमोननि थाखाय आङो दिनै भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना मा होनो नोंथांमोन देखायनोसै आङो नै गुगोल एडसेन्स नै नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि अनसायनायावहाय माने आङो दिनै बेफोरबायदि गुगोल एडसेन्स मोननो हाबाय आरोना सनाफोर ओंखायनो आङो नोंसोरखौ गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच जासिहरनाय जाबाय गासिबनि सिबांबो ओमफ्राय आं दिनै ओरैबायदि खुसि आरोना ओरैबायदि खुसि बुंनोनो हाया माने खुसियानो ओरैबायदि खुसि सनाफोर नोंसिनि अननायाव आङो दिनै बेखौ मोननो हाबाय आरोना नै इउटुबनि फैसानि साबि मोनबाय आङो बे साबिखौ माने मोनबाय नालाय आं फैसाखौ एबार इउटुबनिफ्राय साबिखौ खुलिबानो मोनसिगोन सनाफोर नै आङो इउटुबनि फैसानि साबि मोनबाय नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि आंखौ अनसायनायाव आं बेखौ मोननो हाबाय एकदमबारे नोंथांमोनखौ आं साबायखर गोसो गोरबोजों साबायखर बावहरनाय जाबाय आरो आङो बेफोरबायदिनो मोजांनिफ्राय मोजां एकदमबारे बांसिननिफ्राय साबसिन हामसिन भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोनहा आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था बयखौबो आं खावलायो आंखौ अनबाय थानो थाखाय सापर्ट खालामबाय थानो थाखाय आङो बयखौबो नोंथांमोनखौ आरज गाबो आरोना सनाफोर मा होनो आं दिनै बेखौ मोननानै ओरैबायदि हेपि सनाफोर नोंसिनि अननायावसो आं बेखौ मोनदों नालाय रंजानो ना मोसानो बेफोरबायदि मोनदों आरोना सनाफोर एकदमबारे गोसोआनो उसुखुथु उसुखुथुहाय बेखौ मोनमारबाय आङो नै